เปิดเธอจึงหนังสู้ไม่เพลนไม่ไปอากูตรงทางไม่เปิดเธอจึงหนังเมื่อเดิมทุนใน AS Production जों दिहुनजानाय गोनां गोदान बर' मिउजिक भिडिअ'आ थाबैनो रिलिज जासिगोन आरो बे बैसागुनि सिगांनो रिलिज जागोननि बाथ्राखौ बुंदों। बे नुजानो गोनां मिउजिक भिडिअ'आव फाव खालामदों मुंदांखा फावखुंग्रि हेलेना आरो जाखांफुनाय फावखुंगुर अमर स्वर्गियारी। बे मिउजिक भिडिअ'आ बयजोंबो अनसायजागोन आरो बयजोंबो नायजागोन होननानै AS Productionनि बिगोमाया मिजिंथिदों आरो फैगौ बैसागुनि सिगांनो बे मिउजिक भिडिअ'खौ रिलिज खालामनाय जागोन। रिलिज जानायनि उनावसो नोंथांमोनाबो मिथिगोन माबायदि बे मेथाइआ मोजां जादोंना अनसायजादों ना नायजादों। नोंथांमोनाबो AS Productionनि बे नुजानो गोनां रिलिज जानो गोनां मिउजिक भिडिअ'खौ नायनो दाबाव। बे बर' मिउजिक भिडिअ'आ बैसागु बोथोरजों सोमोन्दो गोनां आरो बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै AS Productionआ बे बर' मिउजिक भिडिअ'खौ दिहुननो थाखाय रिलिज होनो थाखाय साखाफारा जाबाय। थाबैनो नोंथांमोना AS Productionनि इउटुब चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथाङा नायगासिनो दंमोन बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलखौ। गोजोन्थों।